बैखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजां दं लोगोफोराबो मोजां दं आरो ओमफ्राय नै जोङोहाय ब्रह्म धर्मनि सभायावहाय फैदों आरो नै बासबारियावहाय मोनफैबाय फन्द्र गामि सफैबाय जोङो नै बासबारि फन्द्र गामियावहाय बैलाय बिसिनिया माबानि दङ मा होनो आब' नोंसिनाव दङ नोंनि माबाखौ फुनो देलायगासिनो दं नै आंहा देलायखांबाय नै मोजां देलाय देलायनानै गावखा रोङासै एहेसो ओंखारबाय दे मोजां देलाय ओमफ्राय नोङो गोमो लाबोबानो जायोमोन ना दख'नाखौ मोनजाबाय नै जोंहा ओंखाम मोनजाबाय मा मोनजाखो नोंहालाय आसार फिसा गुफुरसो लागोना जोंना गोमोमोन गोमोस्लिउ लाब्रा दं दालि दं ओंखाम नांबावगौमोन आंनो एसे आंनो ओंखाम एसे नांबावगौ रायखससो मानसियानो माइनाव ग्रुप मोसाखांबाय लोगोफोर नै जों थांनो नागिरबाय नायनाव जेनाखि आवरायमेल बेवहाय जाहा थांसै नै दाना नै बिबारखौ सुजोब्बाय बै खनसे फैगोनाव जों बेखौनो होफिनगोन नङा होमबा गासिबो लाफिनजोबोसो जों फुजा खाथेनानै आरो आइजो आफादनिफ्राय फैनाय मानगोनां आफादगिरि आरो जाहाल बराबो दामाबो बांसिन मोनगौमोन बेखौहाय आपेला दङ दासो नोंजों फट' खेबलाबायदोंमोन बावबाय हनै जों न'आव थांसै होनना बुंदो दे न'आव थांसै सानसोरांनि आबौआ लेंहरबाय जों न'आव नायलाय अबस्थाया आइ न'सिम बिदिनो थांदों थैसिगोनहाय मंला जरायाव सफैबाय नै अबस्थायानो गैला ओरैनो बिदि खालामो मास्टारलायनि हिनजावखौ आंनि जायाखै होनबा बियो दुब्रायाबो गोसोम जाजोब्बाय अनलाइनाव बिहरनायमोन नामा?